नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन बे ब्रेकआप जानायखौ खुनु दुखु जानो नाङा आरोखि बिदि गाना गिबि सारिनि ससेखौ नोंथाङा बे एलबामखौ बानायगासिनो दं माने बे कर'नाया जोबनानै थांबाय जोब्बाय माने बे पार्मानेन्ट जोबखाबाय आरोखि दा बेखौनो आङो दानि लेटेस्ट घटनाफोरखौ जाफ्लेबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि जिबनाव जे बुस्थुआ ब्रेकआप आरो रिलेशनशिपआव फैफिननाय थांफिननाय ब्रेकआप जाफिननाय आरो गुबुनजों हाबा जाहैनाय गुबुन बयफ्रेन्ड लानाय गोसोथोनायखौ गारनानै गोदान लानाय बेफोरखौ नुफ्लेबाय थायो जोंनि दा बे बाजाराव ओंखायनो आङो कर'नायाबो ग्रोब फैनानै थांबाय नालाय गिलु बालु गिथाव बाथाव जेखौनाखि गियालासे थानो हायाखै मानसि साथिया बे कर'ना भाइरासखौ आरोखि दा बे कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला जोंनि नोंनि आंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो बे मेथाइखौ सुजुनाय जादों आरोखि बेखौ रुजुनानै कर'ना भाइरासखौ नोजोर बोनानै औ बे मेथाइआ आंनिनो सुजुनाय आंनो टिउन होनाय खननायाबो आंनो आरोखि सिंगाराबो बिथोन करिय'ग्राफ बिथोनखौ जों ज' होलायबाय ओमफ्राय बांसिन आं होनाय जाहैबाय आरोखि औ मेन रला जोंना साब्रै दङ नै आदा अनिल प्रेक्टिकेल आं जाहैबाय मनिसा प्रिथि ओमफ्राय नै बाबु सानै दं निस्थार आरो प्रसान्त जों ज' समान रलखौ रानजोबदों आरोखि खुनु गोजौ गाहाय माबा गैया बे कमेडि स्टाइलैनो फुरा एखेबारे बिखायाव नांनाय आरोखि जेनेबा नोंना गाहायाव दङ जोंना ब्रेकआपा कमनखा बेफोरखौ लानानै खुनु सिन्था जानो नाङा आरोखि आरो बिनि गाहायथाराव दङ जोंना कुत्ता लड़का जायेगा समझने वाला आएगा बान्दर माया जाबो सुन्दर माया आसबो बेफोरबायदि आरोखि नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन बे ब्रेकआप जानायखौ खुनु दुखु जानो नाङा आरोखि बिदि गाना मिजिं थियो बियो आंनि चेनेल जे प्रेक्टिकेल बसुमतारी बे चेनेलावनो आपल'ड जागोन सानबासोनि गेजेराव दा रायजोफोरनि अननाय मोजां मोननाय मोजां कमेन्ट नायनाय लाइकफोरखौ मोनगोन होनना मिजिं थिबाय